9टा 10टा जालायलांबाय खोमा बे आइलांगिया दाबो ओंखाम जानो लिंहरा फुंनि ओंखामखौनो बिदि 11टा 12टा मोनजाबा बोरै जानांगौलै थोस बिदिजों जानाय नंलालै रावखौ नुहुराब्रा मानसिफोरखौबो थोस ओंखाम सङालासिनो बेरायफुंजानो बहा थाङामोन नोंलाय बे सिआरपि बायदनाव फ्रम गोदान बिहैदोंमोन आङो दाख्लिनि फ्रमा गोमाबायहाय मा फ्रमाथो गोमालाबायखो जाम्बि आइलांगि दाख्लिनि 10,000नि फ्रमा दंफां गायनायनि फ्रमा बहा दोनफ्लांबायथाय आङो बावबाय फाग्लि आइलांगि नोंनिबाथाय बिदिनोसै हनै मोसौ गलियावसो थेबनानै दोननाय नुदां गोदाव स्र' दोनलाबायो माथोनोलै नांगौ बुस्थुफोरखौबो मानसिया बिदि जायो गोदाव स्र' आयु मोसौ गलियावसो नुमारदों नुवाबा बेयावसो दंमारो आरो ओमफ्राय ओंखामखौलाय माथो सङाखै दाबो सलायानो गैयाहाय बोराय मैया जाम्फै बारनायाव सलायानो थलथब गोलैनानै दैयावसो गोजावलांबाय नोंजोंबाथाय जेबो जायालै आंलाय जानि बुजि खोलैयाखैना सलायासो हारसिं गोलैदों न' दिनै सलाय लाना फैनि आं दे लायदो होमबा खालामनायनि जोबा दे थाब लाबो बोराय लाबोआ माथो आं थाब आरो आंनो मोनसे गुयें मोनसे लाबोफादे बोराय जानो लुबैथारदों लाबोआ माथो आं नोंनो गुयें बे सिथ्लाखौबो बे हासिब गंसेजोंनो सानफ्रामबो सिबनांगौ बे हासिबा रायलायनो रोंबा बेजोंबो आं रायजागौमोन ओंखाम उखैयामोनलै आइ ओंखाम जानाय जायाखै ओंखाम उखैनाया उदैयावसो अमा फिसा खारनाय बायदि मोनजोब्बाय आं रलै बाबा एसे धैर्य हमना सलायानो गैयामोन अर जरायनो नोमफाया दासो लायनो थांदों आयु दा सलाय लायदों आरो आइ उखैनाया जाला नोंनाबाथाय बिदिनो खालि फुंनि ओंखामफोरखौनो 12थायाव मोनजानाय थाब थाबबो संनो रोङा उदैया जालायलांला माबा सानफ्रामबो मावनानै जाहोबाबो नामानो गैया फिफाबो रायो फिसालाबो रायो र' दा नोमफाया लाबबा जादो आयु बाबा नोंनि मबाइला लायसाय आं बावदोंसो मानो नांगौ आंनि मबाइलखौलाय आंनाव सिख्लाफोरनि मेसेज फैलाबायो नों नायबालाय नायाहाय बाबा नोंनि सिख्लाफोरनि मेसेजफोरखौ फरायनो रोङा मानो रोङा नायनानैबो माथो लाब नायाहाय बाबा लायदो ना लायदो आंना फट' साफायथारनांगौ लायदो दे रलै र' लायगोन गोख्रै लाबो बाबा फट' गैयाबा फैसाबो मोनानो आं बावबायसोमोन दाबो ओंखारबोआ सिख्लाफोरनि मेसेजखौसो नायबाय थाबावबाय खोमा रलै र' आइ माबा गस्लाखौ जिरेद मोनदां ओंखामफोरखौबा थाब संना जाहोआ नांगौबाल'सो थौ फट'खौ मोजां साफायदे बाबा होमबासो फैसाया थाब मोनगोन नै बाबा नैबे दंफाङावनो साफायनो मोजां जागोन ने नोंसो मिथिगौ दा आंलाय मा मिथिगौ माथो मानसिफोरखौलाय दंफां फिसा फिसासो गायनाय नुदां बाबा जाम्बा दंफाङा जेसेबां गिदिर जायो एसेबां फैसा बुरजा मोनोनो आंलाय साफायग्राल'सो दे माबोरै साफायनांगौ माबोरै खिथादो साफायनोसै आं दे मा जाम्बि बायदि दलर थाया मोजां नुदों दा आयु बिदिबो थाजायो दा नै बिदिबो दे बिदि थानसां दे ओरैबो बाबा जाबाय खोमालै 100थासो जाबायदां फट'आनो नायफैलाय नों नै बारा मोजां जायाखैहाय बाबा दे मोनसे साफाबाव दे ओइ फाग्लि मा जाबाय थाखोबावलाय मा जानायनि फटक साफायबाय थाखोबाव नै दंफां गायनायनि फैसा मोनगोन बोराय 10,000 मोनगोन नोंनोबो होगोन आं दंफां गायनांगौ होननानै बे एथ' गिदिराव फटक लाबा जागोन जाम्बि आइलांगि बिदि नङाहाय बोराय नों जेबो मिथिया बायद'आबा होनदों बिफाङा देरबासो फैसा बुरजा मोनगोननो ओंखायनो आंबो खनसेनो नैबे बिफां गिदिरावनो फटक लाखाबाय होमबासो खनसेनो 10,000खौ मोनगोन दा ने बाबा औ जाम्बि बे गिदिरखा फटक साफायबा फैसा बुरजा मोनो बै नों गायनाय दंफाङा देरोब्लासो फैसा बुरजा मोनगोन बेसेबां देरगोन इसेनो मोनबाय थागोन आइलांगि जाम्बि नोंखौथ' बे खिथु सराखायजों थांहोगोन आं नोंबो मिनदोंसो बिफानि खर'खौ जाजोबनानै साला सानैबो एखे सालाफोरा
आंलाय मा खर' जालाबायखोब्रा आफा जायाखैबा माथो हा साला लेखा फरायनो एथ' मोजां थिनहरबाय आं फरायालासिनो खारबोफिनबाय बियो थाखा फैसाफोरखौ सेस खालामजोब्बाय साला गय बागान मा बागान फाननानै हरजोब्बाय आं सेस दैयाव फोजावहरजोब्बाय आरो गारि सालायगोन होननानै गारि बायनानै होबाय आं बेखौबो फाननानै जाजोब्बाय नोंबो बेनो नोंबो नोंनि थाखायनो बिदि जादों सल' गावस्रा बोराय बुरैजों जालायबाय दाना आंखौ गेजेराव सोसनबाय औहाय बाबा नोंफानाबाथाय बिदिनो बेयो रायनो लुबैबानो नंखाय नंखाय बाथ्रायावनो जोंखौ रायो ने रायजायैनो नुवाखै आं हामलुंलुं जागुलायबाय नै नायसाय हारायानो माबायदि नुजाजोब्बाय ने आंना हाराया अन्थाइ बिखासो बियो बिसिखौ अननो रोङा ने बुंबाय थानांला सलाय लाबोबाय आं ओंखाम संहैदो ओंखाम उखैनाया जालायलांला थु आयौ सोरनि फन फैलाबायखोहाय औ हेल' नै आंनि न'आव फै आंनि न'आव डकुमेन्टसा आधार कार्ड भट कार्ड पान कार्ड आरोबाव फैसा 120 थाखा लाबोफा औ दे आयु बायद'आबा दंना गैलाथाय लेटसो जाबाय खोमा आयु दासो फैबाय नोङो लाबो फर्मा लेटसो जालायलांसैमोन माथो गसंबाय थाखो जिरायदो जिरायनांगौ दे जिरायनोसै होमबा र' आं नायग्रोनि फर्मखौ दसे आहा लिरखानानै लाबोजोबदों गासिबो जाजोबखानाय आयु गथ'आनो 6 जन माथो नोंलाय बोरैथो मोननांगौ मा मोना बेलाय 6 जनाव 3 फिसा हिन्जावा गुबुनाव हाबा जाहैबाय 3ल'सो आंना फिसाफ्रानो मा मोना बेलाय मोननांगौ आङो मोनथारनांगौ बे रुलखौलाय आं बानायाखै दा सरकारनि रुलसो बियो नै जों बर'फ्रा गथ' 4नि बाराबा मोना नै बावनो लिरनाय दंजोबखायो मानो मोना बेलाय मोनो आं मोनथारनांगौ फर्मफ्रा मोजाङै साबमिट खालामखाहाय आंनिखौ हले न' फैसाफ्रा दे मोना होनानै हरनायसै आङो आदाराव थुबानो मिन्थिजोबखायो खैजन फिसा दं गोदोबा बड'लेण्ड नांगौ होननानै फिसाखौ बुरजा खाङोबाय 6 जन 7 जन दानाबा सरकारनि जेबो बुस्थुखौनो मोनला बे फिसाफोरनि थाखायनो आंनि फिसा 4 5 6 जनखौलाय सरकारालाय मारैथो मिथिनांगौ बोरै मिथिनांगौ हो मोनो हाब मा गिथावबाथ' एफा गरम माइजि जाखोहाय बिलाय आयु फाग्लिया नोंबो दासो फैदों आरो होनानै फैबाय दं बायद'आ फिसा बुरजानि थाखाय मोनानो आंहा आयु मानो मोना जाखो बिदिनो हैखादो नोंबो दे हैनोसै दंबा मोनसिगोन गैयाबा मोनला मोनगोनहाय फाग्लिना खाफालानो एफा गुवारखा मोना जायो थगाय सुलिया बायद'आ दंमारो नोंबो दासो फैदों मानसिफ्रा मैयानो होनानै थांजोबलाय लांबाय जिराय लाबो फर्मा आरो फैसाखौ लाबोदोंना लाबाखै 120 फैसा नङाबा आं लाखिया आयु फैसाबो नांगौ आरो नोङो जोंनिफ्राय फैसा लानानै आरो बे फैसाखौनो जोंनो हरफिनगोन आरो मा जाम्बि बुंबाय थाखो 120आव 10,000 मोनगोन दा नै अमानि फर्मखौ बोरै फिलआप खालामखो जाथाराखै अमा खासियालाय बोरैथो फिसा होनांगौ जाखो नोंथ' नै फिसानि दामबो लिरदों जाजोबोहाय नों साइन होबानो गासिबो जाजोबोनो माथो दे बानायनानै दोनसै आङो फैसाल' हरदो फैसायालाय बेसेबांथो नांगौ 120 माने 120 औ हरदो दे गोख्रै होमबालाय न' मोजाङै मावनानै दोनखाहाय आंनाबो खाफाला गुवारखा आंबो मोनखानांगौ जै फैसाखौ मोना बोरायखौ लानानै होसोबोखागोन आंबो ओइ बाबा मैया नोम्फाया फैसाखौ दैयाव गोजाव हरदों होननाया अबे दैमायाव गोजाव हरा नोङो मासे जाम्बिलै आयालाय आफाया मा सेन्सआव बुंदों बेहा मा बुजिदों आयै
बे ब्रह्मपुत्र दैमायाव फैसा हरजोबदोंलां सारला हरजोबदां नों नांगौमोन नामा आयौ फैसाखौ नोङो बिदि सारला हैजोब्बाय आरो बिदि सारस्लायस्लाय फैसाफोरखौ आंनो एसे हरबानो जायोमोन ना आं बे फैसाजों दाउ अमा बोरमा बायनानै दोनगौमोन ना दालागै खम बुरजा फैसा मोनगौमोन बेफोरखौ फाननानै दाथ' बै फैसाफ्रा गोजाव लांजोब्बायसो खोमा ने बाबा मोनफिनगोन ना मोनफिनला मोनगोनदां आयै बे आफाजों नोंजों मुसारि लानानै ना हनाय बायदि हयथां ए मोनमारगोन आरो मोनगोन आयै मानो मोना जानो फोजाव हरखानायखौलाय मोनोबाथ' थांजायो र' आफा खिन्थु नोम्फायासो थांगोन ना थाङाथाय थांगोन आयै मानो थाङा जानो बेलाय खेबसे लिंनायबानो जायोना फैसा मोनगोनाव थाङा जायो बियो र' दा सोंनायगोन आङो ओमफ्राय बाबा बे गारिखौ फाननानै मा मा जाखो अमा मासे जादोंलाय सावनानै आरो ओरैखौबो लाबाय एसे आयौ अमा मासेखौनो हारसिं जाजोब्बाय आरो नोङो जायाबा आंनोबो एसे लाबोफाबानो जायोमोन आं हारसिं जानो थोआखै अमायाबा खुमब्रा जालाय बायदि फिसासोमोन ए फिसासोमोन होनबा र' होमबा बाबा नों बै फैसा गोजाव हरनायखौ नोम्फाया हहैना हहैया आं सोंहैनो दे थांनाय थां मोनबा आंनोबो एसे होबानो जाबाय फाग्लालै दा सोंहैनानै जाव हराबानो जाबाय बोरायजों फाग्लाया दसेबो दलदखौनो थाथ्राहाय माथो हे जाखो नै फिफा बाबुआ फैसाखौ गोजाव हरनाया ब्रह्मपुत्र दैमायावसो गोजाव हरदोंनो थांबा मोनफिनगोननो थ' हनानै लायनि सानैजों अबेनिफ्राय बोरबो लायखो नों हा बे गारखानाय फैसाखौ मोनफिन नामा सल' खुसि फाग्लि नै बे अन्थाइजों खर' मथ'नो देगोन आं बे आंनि खर'नि मेलेखौ जाजोबदों नोंसोरो बिमा फिसा सानैबो जाया माथो आं मानसिनि मेलेमखौ गाज्रि फाजिनो दाउनिबासो जागौमोन आरो उल्थासो बुंबावदों नोङो सल' नानफै बुंबाय थागोन नोंखौ दा बे खिथु सुग्रा खिथुनो स्राव हरगोन आं बाराखौबा गोख्रां थाब फाग्ला खालामबाय थागोन बे खाथियाव थानानै नहा बुंबाय थागोन देलै दे नोंनो फैसाखौ नाङाबा बे उखुस्रिखौनो लोगो लानानै हहैगोन आङो बेबो थांखागोन सानैजों आदा राननानै लागोन ना नोंनो नांखायाबा औ मिलायखागोन बेजों नोंबो बेबायदि आइलांगिखा सल' मानसिया जाबा मालाय एथ' आइलांगि जायो नालाय आंबो साला थाखा फैसानि लबावनो हाबा खालामफ्रांबायब्रा दाना भेजालसो जाबाय साला खथ' मोजां सिख्लाफ्रा लाइन मारिदोंमोन बिसोरखौ गारनानै बेखौ हाबा खालामबाय फैसानि लबावनो दाना सेस साला सानफ्रोमबो माथा गरम सुख गैया सान्थि गैया उल्थां फाल्थां बुंबाय थागोन मा जाबावगोनलै जाबाय खोमालै जाबाय बायदि मोनदोंलां है आफा मा बुदरब्रा बुदरसो नुदों नोमानो मा खिथानो नोंलाय हा साला जाम्बि होननानै मिथिखाबाय आरो बिदि उल्था फाल्थासो खिथाबावदों मा खिथालाबायब्रा आफा गावनो जाम्बि सोंबायबालाय आंबो जाम्बा खिथाबाय नों बिदि जाम्बा खिथानायनि थाखायनो बिमाया जाम्बिनिफ्राय जाम्बिसिन जालांबायलै नुवाखै दा उखुसिखौसो लोगो लाहैनो नागिरनाया ब्रह्मपुत्रआव फैसा गुरनो थाङोनो नोमा जाम्बिया मानसिफोरा खोनाबा बेखौ मा साननांगौ जाम्बि मानसिखौलाय जाम्बि साना माथोब्रा जाम्बियानो सानला जोबखायो माथो गामिनि मानसिफ्राबो थांथोंलै ब्रह्मपुत्र दैमाखौबो नुफेरखायाखै नायना फैथोंसै नोंसोरजों संसार जानायखौ बिराद मुस्किल मोनबायलै आं एकदम खर'आनो खामानि होलांना मेलेमानो सेस जाजोब्बाय आंना आरो मावा दाङा बिदि आथिं सिबनानै जिरायबाय थाबा जागोन गोख्रै सिखाला गोख्रै आं थाङालै आफा आं मानिया बेफोरखौ गोख्रै संसाय थां बादोंमोनलै आफा बाबा गयो नामा सानफ्रोमबो मावा दाङा जिराय जाबाय थागोन आं जिरायनोसैलाय दसे आरामनो रेस्टखौनो लानाय जाला आंना देहाफ्रानो सेस जाजोब्बाय नोंसिनि थाखायनो बेबायदि रेस्ट मोनला आं उन्दैयावनो सामलायखायासै दा बोरायनालाय मा सामलायनो हाबावो नोंलाय आरो मा जालायखो हा बे बिफा मा जालायखो साला बिमा आइलांगिखायनो फिसायाबो आइलांगा जालांबाय खोमालै थांफा नोंबो ब्रह्मपुत्रआव नोमाजों फैसा गलांनायखौ गुरहैनो मानसिया मोजां खामानि मावनो रोङा
नायनोनो बाबाय आं बिसोरखौ बिमा फिसा सानैजों अबा स्रि खारनानै थायोबाबो जासैलै आराम आजादि थासिगौ आं हामबायसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय आरो बिदिनो नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिसोर लोगोफ्राबो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइकबो खालामदो